दिनै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा द'थि खेबनि थाखाय 13 बोसोर बैसो गाहायनि हौवासाफोरनि बेयो दिनै फाइनाल मेट्समोन आरो बेवहाय रामफलबिल दख'रा आरो थिपखाय दख'रा एबसुनि गेजेराव जादोंमोन आरो बेयो दा जोबनानै थांबाय आरो बेजों रामफलबिल दख'राया चेम्पियन टीम आरो थिपखाया रानार्स आप टीम जाबाय। दा दिनै जोंनि बे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिजों जोंनि बे फंबायमोन गेलेनायजों आरो जोंनि बर' माहारिखौ गोजोर खालामनो थाखाय बेयो जोंनि मोनसे गोथार थांखि आरो बे थांखिखौ लानानै दिनै क'क्राझार जिल्लानि गुबुन गुबुन गासै 20टा दख'रानि गेजेराव बेवहाय फाइनाल मेट्स जाफैबाय आरो बियो मोनसे बिदिन्थि जे जोंनियाव उन्दै उन्दै लाइमोन बिथांमोनहा आन्डार 13 एज ग्रुपजों खाबजानानै बिथांमोनहा गेलेगिरि जानो थाखाय जोबोद बिथांमोननियाव टेलेन्ट दं बे मोनसे फोरमान आरो बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जों गासै जोंनि बर' हारिनि गेजेराव बयखौबो बे थुलुंगानायखौ होनो थाखाय जोङो खावलायगोन। मानोना उन समाव बिथांमोना राफोद गेलेगिरि जानानै बर' माहारिनि सिनायथिनि मोनसे मोनदांथि महरै बिथांमोना मोनफ्रोमबो बाहागोआव गेलेगिरि जानो हालांथों जोङो बेखौ बिथांमोननि देरहासारनायजों लोगोसे जोङो मिजिंथियो आरो उननि समाव गुबुन गुबुन गेलेनायाव जाहाथे बिथांमोना राफोद गेलेगिरि महरै बाहागो लायो। फारसेथिंजाय जोङो गासै बर' हारिनि गेजेराव जोंनि गेलेगिरि सोरजिनायजों लोगोसे माहारिनि एबा गेलेगिरिफोरनि जे डिसिप्लिन आरो लोगोसेयै आखल आखु सोदांनायनि लोगोआवनो बावहाय जोंनि गासै देहानि आरो गुबुन गुबुन दिनैहाय जोथोनखौ नायनानै बयबो राफोद देहायै आरो सोलोंथाइजों लोगोसे खाबजानानै जाहाथे बिथांमोना दावगालाङो जों बेखौ मिजिंथियो। बिनि अनगायैबो जोङो बिथांमोननि आथिखालनि जुगाव मबाइलजों एबा गुबुन गुबुन मबाइल गेम गेलेनानै एबा फारसेथिं दानि लाइमोनफ्रा फेग्रा मुवा आरो गुबुन गुबुन माने खाब जायै समाज बेरेखा खान्थियाव माने लोगो जानाय एबा बिथांमोना बेबायदि खामानियाव लोब्बा थानायाव गोबां जोंनि हारिया खहा जायो। दा बिनिखायनो जोङो बे गेलेनायखौ मोनसे गोजोर लाखिलांनायजों लोगोसे समाज फोसाबनाय आरो लाइमोनफोरखौ गोथों लामाजों लांनायनि बेयो मोनसे बिथांखि। दा बिनि थाखायनो बिथांमोननि बेबायदि मोनसे गोथार जाफुंसारनायजों लोगोसेयै जोंनि लाइमोनफोरखौ जों खावलायगोन जाहाथे बिथांमोना गोबां लाइमोनफ्रा गेलेनायाव गोसो होनांगौ गुबुन गुबुन एथलेटिकआवबो खारनाय बारनायावबो आरो बेबायदिनो जाहाथे बेबायदि फेग्रा मुवा ड्राग्स जौ जुवानिफ्राय गोजानाव थायो। मानोना बियो जोंनि इयुननि थांखिनि बेरेखा एबा लाइमोनफ्रा गावनि इयुननि गोथों लामाजों थांनायाव बेयो जोंखौ हेंथा खालामो। दा बिनिखायनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा बे बिथांखिखौ गासैखौबो सरजाबनानै बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिजों बर' समाजजों लोगोसे बर' माहारिखौ दाफ्रामनानै बिथाङा बुंलांनाय बायदि हास्थायनाय बायदि बर' माहारिया मोनसे गेदेर नेसनेलिटि एबा माहारियारि हारि आरो बेखायनो ग्रेट नेसनेलिटि हिसाबै थांना थानांगौनि दिनै बियो मोनसे बिदिन्थि महरै दुलाराय बर' फरायसा आफादा मावलांगोन।